फरायनो नुदोंना माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जोंना गासिबो बराय हरबाय अयथासार लेथ्रा जानानै दं जेखिथिंजायबो ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों बरबरि फुजायाव देलायखांबाय रानिया देलायगासिनो दङ पिंकि मा होनोमोन रानिखौ लफाय ओमफ्राय ओमफ्राय आं आब'मोनजों थांगोन मा होनोमोनलाय बरमानि आब'मोन बिदरना बेटारि गारिजों थांनो नागिरदों जोङो ओंखारखांबाय ओमफ्राय दा आब'मोना ओंखारगासिनो ओमफ्राय जोंबो थांनोसै सानाव आयं लाहानाव थांग्रोनोसै दा थांनोसै फुजायाव सोरबा सोरबा लोगो मोनबा माथो होदे हागैमोन थांसै दानो बाराद्राय हाथाइखौ देखायबाबो बुंनायगोन मासे हाथाइ देखायबाय थायो बिदि होननानै गुजि गुजानो देखायथ'ला आङो दा थांग्रोनोसै दा लोगो मोनलायगोन बरबरि फुजायाव सोरखौबा थांसै नेदों बेटारि रिक्साखौ नेगासिनो ओमफ्राय बेसो बिराद हाखा दावरा जादों ओमफ्राय आयं लाहानाव थांना थाहैनोसै जोङो बेनि उनावहा अखाजों रिक्स गैया रानिया सेन्देल जन्थासो गानखायोनो आङो आइमोननि ड्रेसिं नायनायाव खनसे नायनो लुबैदोंमोन कारेन्टआनो गैया सेन्देलालाय आंना जोब्बाय एकदमबारे थिंजा नाङा बाबुखौ साफायथ'आ गुफुर गावदांदां जाथारदों फिसाजो गावदां बिनानाव हाला जोंफोरजों महरा मोखाङाव ना जाहाजो नै ओमफ्राय देलायनायानो जोबाखै बे बुरिनाथ' मालाय मारिनो माखौ मारिनो बेलाय मारिबाय मेकआपानो गैया मोजांखाखौ मोजां नुवाबालाय ना दulu थांसै जा थांसै नायखिजाय नों थांला थांनांला दे मबाइल नायनो दिलै जोंनिया बिदि जाला गावखौनो गाव बुरि होनना लाबाय थायो माबा ओइ नुलालै सिगांखिजा दुर्गा फुजा सहैबासो लानोसै आं भिडिअफोरखौ जोबथ'बाय दे दा लामायाव फैहांबाय गारिखौ गारबोबाय फैसा होनांगोन ना ओइ नै बिनियाथ' बेल'सै जेसिबि लागोन होनदों ओम नमः शिवाय नोंथांनि साबिखौ लांफैनो हागौ आंनि बेबस्था खालामनोसै दानिया मोजाङै आयदासिम नोंथांमोनखौ लानानै दानिया मोजाङै जायगायाव जिला जायो मोजाङैनिफ्रायबो फैनाया जाबाय नुब्ला सांग्रां जायो जिला जिखि जायगायाव ओरैजाय थायोमोन आं सिगां दा भिडिअ लानायखायसो Sinabi dengan pernah unik-unik nama. 한국사 라부자들의 시야치 진치고 진의 시야치 진치고 내 시야치 진치로 Ekspor tanggal nama. Abu mana lagi po? Nada kok?
हारसिंनो फैनाय जादों दिनै दुर्गा फुजायाव खारखायो जेराव माबा नुयैहाय नेगासिनो हेलिकप्टाराव गाखोनो टिकेट लानानै हेलिकप्टाराव गाखोनो नेगासिनो ओमफ्राय बिसोरो गारनानै खारजोब्बाय जोंखौ आब'मोना जों आरैजों नांथाबनानै थाबाय रा थाथा थाथा थांनो होनाय नङा नङाबा गाखोनो होनाय नङा नङाबा आरो मा मा दं सब गाखोजोबगोन मिथिखाबाय आङो जों फुजा नायनो मोनला दिनै आथिङा थांनो थांनोल' जाखाबाय थायो आथिङा नुवाखै नुवाखै Bye bye. Abba. Bye bye. Bye bye. Didi itu dia, Didi itu dia. Oh itu lagi. Serba harus aku tuh sudah kemendem Rai lewat musim mana? Ha. Kakak. Oh solainnya kasihnya. Ada karau gaku pilih bayi hai, alasan lari gaku kasih gini salah. Ay gelikan, maba ubi cing solai kesenai bau dulu bego tua. Masih terang dah. Expo dong, ang dami dong agad. Dia khỏi gặp nó.
800नो हे नोंनि आंखौ सैयासो आङो बैफोरखौ हुगारनो हाया नामा गस्लायाव हुगारनानै होयो गथ' लानानै फुजा नायनो हाया दिनै बुजिबाय आङो फैसायानो गैया 1000ल' दंमोन ओमफ्राय नोंनाव थांबाय 800 ओमफ्राय जोंनाव दा नङा बाबाया 100 आंनिजो 1100 ओमफ्राय नाव दा 300ल'सै इजो जानानै बेटारि गारिनि भारा ल'थारसै जि मिनिथावखा तरिका थांनोसै जेबो बेरायनोबो मोनासै इनियावनो सेस मा गाखो मा लाबोदो मिना बाजाराव सब गाखोजोब्बाय इयो इनावनो थांजोब्बाय जनो हाया नोङो हा जनो 100 itu sini saya buka कलेक्शना बहुत खम जायो आं थांथ' आरो बासिनो मोना आरो बहुत स्पिडाव बानायनांगौ जायोहाय टेस्टआ एसे टेस्टलेस जालाङो आरो बिदिनो मानसिफोरा बुङो ना बे दखानफोराव माने बुंनो नाङा बिसोरबो बेसेबां खस्थ' खालामदों आरो माने मिलायनो गोनां जायो टेन्ट हाउसावबो हरनांगौ जायो कारिगरफोरनोबो हरनांगौ जायो आरो बिदिनिया सानसेयावनो 2000 गाहाम लायो कारिगरफोरा 1500 सोरबा बायदिया ओमफ्राय स्टाफनो होनांगौ जायो बहुत खरस जायो मिलायनो हाबासो लाब नङाबाथाय ओरैनो खस्थ' जोब्बाय दा थांनायानो मोजां जासिगोन थानाया थिग नंला थांसै एख' बेरायनो मोनासै नायनोबो मोनासै मा दङ मा गैया सेस आरो फैला जिबनावबो फैला गथ' लानानै नमस्कार रावबो मोसाग्रा जाखो आंनि फिसायालाय बाला बेनिफ्राय ओमफ्राय पान्जायाबाथ' फुजा नायनाया कमप्लिट जाया नालाय पान्जानो फैनानै बानायनो जाखायो नालाय मोननै लाखानोसै आङो दा मोनसे न'आव थांनानै मोनसे ओमफ्राय ओरैबायदि भगबान ओइ नै मादैनो हो लाथ'नो होलै जानो दावरावसो गावनाङा इनो मा लादो लाबनायजो गानस्लायलायाखै आङो मोननैसो रिल्स बानायनो होननानै ओमफ्राय दा जाग्रोना लानोसै जोङो संखाना दोनखादों नालाय आइया एजो इरानिनि जाखांनानै दा ड्रेस चेन्ज खालामनानै उन्दुनोसै जेन थेन नायग'नो हाबाय एख' नुवासै दा दोनथ'नोसै भिडिअ'थ' बिदिहाय जेबो लानाय जायासै खारन जों जेबो नायनायानो जायासै बेटुजों थाफानानैनो बेनावनो थांजोब्बाय सब टाइमानो जोंनिया दोनथ'नोसै आसा खालामो भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा मा खालामनांगौ बेखौथ' मिथिखागौआनो लाइक खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय शेयार खालामबानो जाबाय दा लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय थाबानो जाबाय बाय